हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअआवहाय दिनैनि भिडिअआ जादों जाहैबाय माने नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैला मैलानि साहा दैखरगुरि मण्डलिया बेबायदिनो नैबे सिगांनि समाव हादान हामोन आरोना बेवहाय हादान सिफायनानैहाय गिर्जा न' लुनानै इसोर खुलुमबोनाया माने दिनैसिमावहाय बेबायदिनो 50 बोसोर जाबाय आरोना बेनि थाखायनो दा मोनसे गिदिर रंजामा फोरबो 50 इयार्सनि गोल्डेन जुबिली खुंनो आखायाव लानाय जादों दा बेनि थाखायनो रायजोफ्रा गोबां खामानि मावगासिनो आरोना बेनि थाखाय दा गेटफोरा ओरैहाय नै बानायगासिनो दं बे जुबिलीया जागोन जाहैबाय बे मासनिनो 29 30 जागोन आरोना मेन प्रग्रामा 30 आव जागोन 29 मोनाबिलिनिफ्राय जानानै मेन प्रग्रामा 30 आव जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं खामानि मावनायखौ दिन्थिलांबाय थागोन माने जोंनि आमाया नै जुबिलीनि थाखाय बिराद खस्थ' बानायनानै खामानि मावगासिनो आरोना दा आमाया बेखौ मा खालामो बेबायदि मावगासिनो दं जोङो 50 बोसोर जुबिलीनि मुङै फिरफिला गायगोनथ' बेहाय 50ता फिरफिला बेनिफ्राय गेजेराव हाबनायनि सिगां हनै गायगासिनो दं राजा फिरफिला बियो राजा फिरफिला गायनाय जागोन बेखायनो खस्थ' खालामनानैबाबो गायगासिनो दं नै बेखौ माने फिरफिला गायना होगोन आरोना ना फिरफिला गायनायनि सारिगिदिं